फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शनखौ लानानै बिपिएफ दोलोआ रायजोफोरनि खाथियाव तीव्र गतिजों जोङो हाबगासिनो दङ आरो दासान्दि बुथ कमिटि स्ट्रङै जोङो दागासिनो दङ गासिबो बुथ कमिटिखौ आरो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि सदस्यफोरखौ लानानै सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो मिटिं खालामदों आरो जों नुनो मोनदों जे दानि सरकारनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोनैनि बा बिसोरनि खामानि मावनो हायैखौ मिन्थिनायनि उनावहाय नुनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा जाथि गस्थि निर्बिखेखे प्रत्येक जाथिनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय जास्ट इलेक्शन समखौसो नेगासिनो दङ बेखायनो बिपिएफ दोलोआ फैगौ एमपि इलेक्शनाव क'क्राझार समस्ति आरो उदालगुरि दरं समस्तिनिफ्राय देरहानाया निश्चित जोङो क'क्राझार समस्तियाव टटेल भटआ दङ 14,70,000 नि गेजेराव जुदि 80% भटै जायो अब्ला 12 लाख भट जागोन 12 लाखनि गेजेराव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो 7 लाखनि बारा भट मोननायनि जोङो दा नुगासिनो दङ दिनैनि बे प्रग्रामखौ मानि थाखाय लानाय जादों सारा दिनै बनरगाव समस्तिनि सिङाव बनरगाव बिटिसि समस्तिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै बनरगावआव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे मिटिं जादों बेनि उद्देश्यआ बेनो फैगौ इलेक्शनखौ लानानै जिहेतु बुथ कमिटिखौ दानाय जादों बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफ्रा बोरै खामानि मावनांगौ मा परिस्थिति जानो हागौ आरो बे परिस्थितिफोरखौ जोङो बोरैहाय बारहोनांगौ बा सन्मुखीन जानांगौ बेफोर खोथाफोरखौ जोङो सोद्रोमाफोरजों रायलायनो थाखाय बे मिटिंखौ खालामनाय जादों आरो बे मिटिंनि दारैहाय साफ्रोमबो जोंनि सोद्रोमाफ्रा मोजां गियान मोनलांगोन आरो गाव गावनि न'खराव गामियाव आरो ओनसोलाव बिथांमोनहा स्ट्रंलि बिपिएफनि थाखाय खामानि मावहैबावगोन टटेल बनर गामियाव गासैहाय 1300सो बुथ कमिटियाव मेम्बार दङ बे 1300 मानसिफ्रा जुदि साब्रै आरोबाव लाबोबावो गावसिनि दैदेननायाव अब्ला गासै बिसोरनि दारैनो जोंहा माने गोबां माने बिपिएफनि भट होग्रा मानसि ओंखारो टटेल आरोबाव जोंहा मा होनना बुङो जोंनि बिपिएफ मेइन कमिटि आरो बेनिफ्राय उइमेन कमिटि इयुथ कमिटि आरो बिभिन्न सेल लाजोबनानै बनरगाव समस्तिनि सिङाव गोख्रों बिपिएफनि मावथिफ्रानो 5,000नि बारा दङ आरो बे 5,000 मानसिफ्रा गासिबो साब्रै लाबोयोब्ला टटेल जोंनि माबायाव बनरगाव समस्तियाव जोङो फैगौ बे एमपि इलेक्शनाव 30,000नि बारा जोङो भट मोनगोन नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहागोनखौ रोखा होननानै सानो नामा सार आं दहायनो बुंखाबाय जे दिनैहाय जे बिटिसिआव बे गभर्नमेन्टनि आन्डाराव जेरैबायदि जेबो खामानि जायाखै आरो बरन्स कारापसना जेरैबायदि हाराव जादों आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनायनिल' आसनि लानानै खामानि मावदों बेखौ नुजोबनानै गासिबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा खालि समल' नेगासिनो दङ जे बिपिएफआनो मोजां आरो बिपिएफखौनो देरहाहोनांगौ बिपिएफखौनो आरो बिटिसिआव पावाराव लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा भट होनो थाखाय बिपिएफनि भट होनो थाखाय समल' नेगासिनो दङ गतिके बिपिएफनि देरहानाया खाथां दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जि बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा फैबाय बिथांमोनहा खालि लेक्सारल' खोनासंनानै थांनाय नङा बिथांमोनहा बेवहाय जि खोथा खोनालांगोन बेखौ गावनि जायगायाव इमप्लिमेन्ट खालामहैगोन बुंहैगोन आरो क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन
सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।